खुलुमबाय रायजोफोर गिबिसिन भारतनि थांखिब्ल YouTube चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोननाय बावहरनाय जाबाय जायफ्रा सानफ्रोमबो खौरां खोनासंनो मोजां मोनो नोंथांमोननि थाखाय आङो दिनै आरोबाव माखासे गोदान भिडिअसफोरखौहाय लानानै फैबावबाय स' रायजोफोर दिनैनि समाव जोङो गिबिसिनथारावनो नैबे सेन्ट्रेलनि सासे MP दिलीप सयकियानि सायाव जों सावरायलायनाय जागोन नैथियावहाय जयन्त कुमार बसुमतारी सारनि सायाव जोङो सावरायलायनाय जागोन आरो रायजो राजा नोंथांमोन जोङो सासे बर'नि CM खर' गाज्रिनि सायाव जों सावरायगोन जोङो बयबो मिथिगौ पार्लामेन्टआवहाय जोंहा BJP पार्टिनि आरो UPPL पार्टिनि बिसोर ज' जानानै बर' हारिनि माखासे जाबाय थानाय जेंनाफोरखौहाय दिल्लीयावहाय सावरायगासिनो दङ नाथाय फारसेथिं जोंहा BPFनि CMआ ST फाननायावहाय बेस्थ' जानानै दङ रायजोफोर दा रायजो राजा नोंथांमोना खोनासंग्रोदो गिबिसिनथारावनो UPPL पार्टिनिफ्राय सायख'जानाय देरहानानै थांनाय सासे नायल' जाल' MP जयन्त कुमार बसुमतारी सारा मा बुंदों नोंथांमोना खोनासंब्लानो जाबाय श्री जयंत बसुमतारी जी आप बोलिए माइक आ जाएगा आप बोलिए सर I am speaking about Bodo Peace Accord 2020. Sir, today my inner conscience is faced with troubling questions. Our accords with various groups of Northeast India, particularly the 6 scheduled councils, done to solve problems or to continue those problems? Recently, our UPPL party president Pramod Bodo had also reflected that the peace accords are not just an election manifesto, but a solemn covenant written in the blood of martyrs, underscoring the sacrifices made during the decades of struggle in Bodoland. The people of Bodoland are filled with anguish due to the unfulfilled promises granting ST Hill status to the Bodos living in Karbi Anglong and Nansi Hill district of Assam as per clause 6.1 of the Bodo Peace Accord 2020, and the withdrawing of cases of Ranjon, Daimari and his companions as per clause 9.4, who are still languishing in jail today. Sir, I am placing my demand. It is in this regard. Well, also, I demanded the government of India to expeditiously provide additional power to the Bodoland Territorial Region and the other autonomous district council under paragraph 3B of the 6th schedule by tabling and passing the Constitution 125th Amendment Bill 2019. Thank you, sir. गिबि खेब रायजोफोर बर' हारिनि दैदेनगिरि लिडारफ्रा दिनैनि समावहाय UPPL पार्टिनि नाजानायनि गेजेरजोंहाय जों बर' हारिया सानै MP लोगोसे सेन्ट्रेलाव सासे MP साथाम MP जोङो मोननायजों लोगोसे दिल्लीयावहाय दिनैनि समावहाय गावनि हारिखौहाय जौगाखांनायनि लामाखौ बेखेवनानै होनो थाखाय खाबु मोनदों दा दिल्ली बायदि जायगायावहाय पार्लामेन्टआव हाबनानैहाय बर' हारिनि रावखौ रायज्लायहैनोबो खाबु मोनदों अब्ला बेबायदि सरकारखौहायसो गाज्रि मोननो जोंनि बर' हारिया दिनै जोङो नुनो मोनदों रायजोफोर फारसेथिं हाग्रामा महिलारिया बर' जातिखौ फाननानै ST जासिबायगासिनो दङ नाथाय ओरै फारसेथिं UPPL पार्टिया गावनि हारिखौहाय रैखा खालामनो थाखाय हारिखौ डेभलप खालामनो थाखाय दिनै पार्लामेन्टआवहाय फाउन्डार रन्जन दैमारि सारखौबो बख'नायनि बाथ्राखौहाय बुंहैनायखौ जोङो नुनो मोनदों अब्ला रायजोफोर आं सिगांनिफ्रायनो बुंबोखायाखैमोन होनब्ला रन्जन दैमारि सारखौहाय बख'नो हागोन ना एकमात्र UPPL पार्टिल' मानोना UPPL पार्टियासो रन्जन दैमारि सारनि थाखाय एकर्ड खालामनानै होदों दा UPPL पार्टी नङाब्ला सोरबा हाग्रामा महिलारिया आसुगुर गावगासिबो बख'नो हानायनि गोहो गैया दा UPPL पार्टिया एसेबां गोबां मानसिफोरखौहाय जेलाव जोबजानायनिफ्राय रेहाय खालामबाय थेवबो जोंनि बर' हारिनि माखासे एक्स एनडेबिफ्रानो दिनैसिमबो बिसोरनि खर'आवहाय जेबो गैया साननाय गैया मिथिबाय दा जायफ्रा एक्स एनडेबि नोंथांमोना गाज्रि दामोन बे बाथ्राखौ बुंनायनि थाखाय आं गासैखौबो बुङाखै माखासे मानसिफ्रा बिसोरनि खर'आवहाय जेबो गैया दासिमबो दिनै UPPL पार्टिया जुदि थानायमोनब्ला जोंनि बर'नि जायगायाव बेफोरबायदि अरबो जोंब्लावनाय नङामोन दावराव दावसि सेक्रेटारियेट बिल्डिं बायदियावबो बुफाय बुसि सोमजिनाय नङामोन बेफोरो सोरनि थाखाय जादों
गासैबो बिपिएफनि सिएमनिफ्राय जादों। आरो आङो मोनसे बाथ्राखौ खोनाबावदों, बिपिएफनि सिएमआ बुंदों रायजोफोर गोदान बाथ्राबाव, इउपिपिएल आरो आबसुआलायनो एसटिनि थाखाय बिसोरो सोमावसाराखै, हाग्रामा महिलारिया गाद्दियाव फैनायनि थाखायसो हाग्रामा महिलारिखौ मेगन सानानै सोमावसारदों होननानै हाग्रामा महिलारिया सिदा खोथा बुंदों ससियेल मिडियायावहाय। नाथाय रायजो राजा नोंथांमोन, अब्ला सिसिथ'आया मानो दिनैनि समावहाय होख्रावदों? हा? सिसिथ'आया मानो होख्रावदों? गुबुन गुबुन ट्राइबेल हारिनि मानसिफ्रा मानो होख्रावदों? जोंनि बर'ल'थ' होख्रावाखैना। हाग्रामा महिलारिनि बे खर' गाज्रिनि थाखायनो जों बर' हारिया दिनैहाय थेर बेथेर गोजावनोसो थांगासिनो दङ। आरोबाव जों नुनो मोनबावदों रायजोफोर, गावनि हारिनिनो रेजिस्टारेड जाखानाय बड'लेण्ड इउनिभारसिटिनि, क'क्राझार इउनिभारसिटिनि डिपुटि रेजिस्ट्रार गासैखौबो केन्सेल खालामनायनि बाथ्रा बुंदों। अब्ला मा रायजो राजा नोंथांमोन, बर'नि लेडारा बर'जों जुजिदों, जोंब्लाव होजोब गासैखौबो। मोजां सरकार फैयोब्ला बेफोरबायदि थासारिया बयनिफ्रायबो साबसिन जोंब्लाव माब्लाव जाजोबगोन रायजोफोर। दिनै जों नुनो मोनदों, खोनादों, एनडिएफबिनि थाखाय दिल्ली बायदि जायगायावहाय नलेजजिबि मानसिफोरजोंहाय एमएलए एमपि मन्थ्रिफोरजोंहाय थांनानै सावरायहैनाय जोङो नुनो मोनदों बर' हारिनिफ्राय। जों माब्लाबा नुफेरदोंमोन? बे गासैबो इउपिपिएल पार्टिनि नाजानायाव रायजोफोर। बे समावहाय फैदो नैथियावहाय जोंहा आरोबाव सासे एमपि, जाय एमपिखौ जों गुबुन हारिनिफ्राय जयन्त कुमार बसुमतारी सारखौहाय देरहाहोनांगौनि थाखाय बेखौबो लाबोनाय जादोंमोन, दिलीप शइकिया। बिथाङाबो बर' हारिनि थाखायनो पार्लामेन्टआवहाय खोथा बुंहैनाय जोङो नुनो मोनदों। खोनासं मा बुंदों। सर, थैंक यू फॉर गिविंग मी दी अपॉर्चुनिटी। सर, जैसे कि हम सभी को मालूम है, 2020 में हमारे बोडो जो एकॉर्ड हमने किया था भारत सरकार, असम सरकार, एप्सू के साथ, सभी वहाँ के जो संगठन के साथ, तो उसमें दो बड़ा विषय हमने वहाँ पर डिमांड्स भी हुआ, वहाँ पर एकॉर्ड में उसका उल्लेख भी किया गया। जो बोडो एकॉर्ड 2020 में सीरियल नंबर 7 में एक बहुत बड़ा एक एजुकेशनल इंस्टीट्यूट का रीजनल कैंपस, तो उसका नाम है इंदिरा गांधी नेशनल ट्राइबल यूनिवर्सिटी। तो उसका एक रीजनल कैंपस मेरा कॉन्स्टिट्यूएंसी उदालगुरी डिस्ट्रिक्ट में भैरवकुंड में खोलने का तय हुआ था, लेकिन अभी तक इसका विषय में आगे नहीं बढ़ा है। मैं आपके माध्यम से भारत सरकार के शिक्षा मंत्री को आग्रह करता हूँ, तुरंत इंदिरा गांधी नेशनल ट्राइबल यूनिवर्सिटी कैंपस, रीजनल कैंपस भैरवकुंड में खोलने का कृपा करें। दूसरा, सीरियल नंबर 9 में एनआईटी नेशनल इंस्टीट्यूट ऑफ टेक्नोलॉजी, उसका भी उल्लेख किया था सीरियल नंबर 9 में, तो वो भी उदालगुरी डिस्ट्रिक्ट में खोलने का था, अभी तक नहीं हुआ। मैं भारत सरकार से शिक्षा मंत्री को विनम्रता अनुरोध करता हूँ कि वहाँ पर ये दोनों इंस्टीट्यूट खोल करके वहाँ के ट्राइबल कम्युनिटीज़ को, ट्राइबल यूथ्स को मौका दे, शिक्षा में, हायर एजुकेशन में उसको मौका दे। बहुत बहुत धन्यवाद। गोजोनथाव बाथ्रा रायजोफोर, गोजोनथावनि खौरां। बिटिआर एकर्डजोंहाय फैफानाय 7 नाम्बार 9 नाम्बार दफाखौहाय दिलीप शइकिया बिथाङा बेयावहाय बुंहैबाय, मिथिबायना? बर' हारिनि जानानै, बर' हारिनिफ्रायनो एमपि मोननायखाय बिथाङा पार्लामेन्टआव थांनानै बर' हारिनि जानानै बिनानै हैनाय ससियेल मिडियायाव जोङो नुनो मोनदों। जोबोद गोजोनथाव बाथ्रा। जाय इउनिभारसिटि, ट्राइबेल इउनिभारसिटि, इन्दिरा गांधी ट्राइबेल इउनिभारसिटि आरो एनआईटि नेशनेल इन्स्टिट्यूट अफ टेक्नोलॉजी होननाय जोंहा बिटिआर एकर्डजोंहाय फैफानाय दङमोन। दा बेखौहाय दासिमबो जेबो खामानि मावनानै होआखै भारत सरकारा। बेफोरबायदि खामानिया गासैबो स्टेट गभर्नमेन्टनि नङा, भारत सरकार सेन्ट्रेलनिफ्राय रायजोफोर बेखौ दिनै पार्लामेन्टआवहाय बुंनानै होदों। दा जुदि 125 एमेन्डमेन्टआ जुदि साक्सेसफुल जामारोब्ला फैगोन 19आनो जोबथा रायजोफोर पार्लामेन्टनि विन्टार सिजननि एसेम्ब्लिया। दा नैबे एसेम्ब्लियावहाय जुदि साक्सेसफुल 125 एमेन्डमेन्टआ जायोब्ला अब्ला हाग्रामा महिलारि बिथाङाबो 1500 कोटी थाखाखौहाय आरामसे बाहायनो खाबु मोनगोन। नाथाय बाहायनो रोंगोन ना रोङा बेसो दिन्थिगोन रायजो राजा नोंथांमोन। मानो होनोब्ला दासिमबो स्टेट गभर्नमेन्टआव फैसाया फैयो, स्टेट गभर्नमेन्टआ
थोजासे बाहायखांनायनि उनावहाय जोंनि काउन्सिलावहाय फैसा हरो। बेनि थाखायनो 125th एमेन्डमेन्टखौहाय गोनांथार होननानैहाय इउपिपिएल पार्टिया सिगांनिफ्रायनो बुंबोबाय थादों। दिनै जों नुदोंना रायजोफोर, बर'नि लिडार थायोब्ला, गाव गाव हारिनि थाखाय अननाय थायोब्ला, अब्ला गिदिर गोलावफोरजोंहाय रायख'नानै लाबोनोबो हानाय खाबुखौ मोनो। दा बेफोर खाबुखौहाय थांनाय 17 बोसोरावहाय सोरबा होनो हादोंमोन नामा? नोंथांमोना बयबो मिथिगौ, रावबो होनो हायाखै। बेखायनो गावनि हारिखौहाय सिगां दोनग्रोनांगौ, मिथिबाय दा? फारसेथिं एसटि जासिबायदों, फारसेथिं पार्लामेन्टआवहाय खामानि मावनो थाखाय बुंथिबाय थाहैनाय जोङो नुनो मोनदों। माबायदि बर' हारि? लाजियाखै बर'फ्रा? हाग्रामायासो बुंदों इउपिपिएल आबसुआ गावखौहाय देरहानायनि थाखाय मेगन सादों होननानैहाय, नायनो बादों होननानै बै राभा हासंफ्रा गुबुन गुबुन मोन 13टा हारिनि मानसिफ्रा नालाय मानोथो सोमावसारदों? हा? बिपिएफनि सापर्टार्स नोंथांमोन, लाजिनाय गैया नामा नोंसोरहालाय? हा? मात्र फैसा मोननायखौल' नायो नामा नोंसोरलाय? फैसा मोननायखौल'? खौसे जानानै जुदि सिगांनिफ्रायनो मावबोखायोमोनब्ला, हाग्रामा महिलारि बिथाङाबो जुदि गनायज्लायखायोमोनब्ला, डक्टर हेमन्त बिश्व शर्माजोंहाय बायनानै लाजायामोनब्ला, अब्ला दाहालागि बिटिआर एकर्डनि दफाफ्राबो मावफुंजागौमोन। माखासेफ्रा बिपिएफनि हेंथा होबोनायावनो बै गियान गैयै खर' गाज्रि कास्टम बसुमतारी, बिक्रम दैमारिमोन बायदि हेंथा होबोनायावनो माखासेफ्रा केन्सेल जानानै थांदों, यानिखि गोग्लैसोनानै थादों। मिथिबाय? दिनै बिक्रम दैमारि बबेयाव थैनानै दङ? माथो खुगा फंसेबो बेखेवाखै रन्जन दैमारि सारनि थाखाय। लाजिनाय मोनाखै दिनैनि समावहाय? रायजो राजानि सिगाङावहाय एसेबो बाथ्रा बुङाखैना? नोंथांमोना नुदोंना? बिक्रम दैमारिया एनडिएफबिनि सायावहाय बाथ्रा बुंदों नामा? आरो एनडिएफबिफ्रा माना सिरि थाजोब्बाय माथो? ना मोनजाबाय नामा? लाख लाख क्रर क्रर थाखा मोनबाय नामा एनडिएफबिफ्रा? हा? फाउन्डार रन्जन दैमारि सारनि नाम लानानैहाय स्ल'गान होयै होयै रायजो राजाफोरनि सिगाङावहाय भट आरजिग्रा खर' गाज्रि बिपिएफ सापर्टार्स, बिपिएफनि लिडार्सफोर दिनै मा एनडिएफबिनि सायाव माथो फंसेबो बाथ्राखौनो बुंख'वाखै? एसटिनिसो दावराव जाबाय थादों। बे एसटिआ मा? एसटिआखौ सहसै फाननो हाया। जुदि एसटिखौ फानमानाय जायोब्ला मा बिटिआर सेक्रेटारियेट गासैबो सेव हांगार खालामजोब। बर' रायजो राजा नोंथांमोन, फरायसा रायजो राजा नोंथांमोन, जेसेबांनाखि फरायसा फंबाय बिनानावफोर दङ, नोंसोरबो फोथाराव ओंखार। अब्लानो जोंनि सोर हाग्रामा सोर मा बिलाय बेसेबां पावार दङ हाग्रामा महिलारिनावलाय? रायजोनिफ्राय बांसिन पावार दङ? हा? लिगेलि खानोब्ला माब्लाबाबो इलिगेल खामानि मावग्राया देरहाया रायजोफोर, मिथिबायना? बेखौहाय सिन्था खालामनाया मोजां। अब्ला गोजोन्थों। गोबांथार जुदि नोंथांमोननि थाखाय गोरोन्थि जाबायब्ला आंखौ निमाहा होदो। बर' हारि जै जाथों, जै बर' हारिनि।